दिनैनि 36थि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि थैनाय सान फालिनाय हाबाफारियाव गिबियावनो बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो बावहरबाय आरो बे हाबाफारियाव बाहागो लानाय जोंनि जिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लोगो आफादगिरि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसेयै जोंनि बेवहाय उपेन्द्र नाथ ब्रह्म ट्रास्टनि मानगोनां मानसिगिरि सार डक्टर दिमासार देवराम मुसाहारि पावार अफ एटर्नी बिष्णु प्रसाद ब्रह्म आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो बेवहायनो बाहागो जानाय बड'लेण्ड गभर्नमेन्टनि बिटिसिनि मानगोनां जइन्ट सेक्रेटारि बिनु मुसाहारि बिथां आरो लोगोसे बेवहायनो गुबुन गुबुन बिथांमोननि अफिसियेल्स आरो जोंनि बे हालामनि आरो ओनसोलनि गुबुन गुबुन जोंनि बेवहाय नुजानो हानाय दैदेनगिरि नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आरो दख'रानि जोंनि मावथि लोगो नोंथांमोन आरो बेवहायनो बाहागो लानाय बे हालामनि ओनसोलनि फरायसा नोंथांमोन आं बयनिसिमबो दिनैनि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि बे थैनाय सान फालिनायाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय। दा दिनै 10 मेआवहाय जों मिथिगौ साफ्रोम गेदेमा सुबुङा गावनि जिउआव मोनफा मोनफा आगान गालाङो आरो बिथांनि जाय जोनोम समाव बिथाङा बारहुंखा अखा बै समाव 1 मे खालि जोनोम मोन्दोंमोन आरो बिनि उनाव जोंनो बिथाङा 31 मार्चआव जोनोम मोन्दोंमोन नाथाय बिथाङा जेला रुंसारि जायो बै 31 मार्चआव जोनोम जानायनि उनाव दिनैनि दिनाव बिथाङा आरोबाव गाव रुंसारि जानाय समाव बर' माहारिनि गेजेराव गोसोम जोमै सोमखोर एबा जोंनि बयनिबो माहारिनि थाखाय मोनसे साग्लोबनाय अखा बा बारहुंखानि सम बायदि गालांदोंमोन। दा बेनिखायनो मानगोनां नोंथांमोन जोङो मिथिगौ जे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ फरायसा हिसाबै दैदेनगिरि हिसाबै आरो फरायसा समाव गावनि गोहोम गोनां गोसो नाजानायजों गोब्राब फरायनायखौ बिथाङा गावनो सासे ट्रु चाइल्ड अफ लार्निं होननानै बिथांखौ गोबाङानो फोरमायो आरो जों बेखौ मिथियो जे बिथाङा नंगुबै गोथार गोसोजों सासे फरायसा हिसाबै गावनि बिदिन्थिखौ गालांबाय बिथाङा जे जिखिनि बिथाङा मेट्रिकआव डिस्टिंसन लानाय बिनि उनाव बिथांनि गासै जे फरायनायाव बिथाङा फार्स्ट क्लास आरो डिस्टिंसन एक्सेलेन्ट सासे सोलोंसा हिसाबै फरायसा हिसाबै बिथाङा गावनि डिग्री लानायाव एमएससी डिग्री लानानैबो बिथाङा बिए डिग्री लानाय क'क्राझार कलेजाव आरो बिनि उनाव एलएलबी स्टुडेन्ट थानाय समाव बिथाङा रुंसारि जालांदों। दा बेनिखायनो फरायसालि नोंथांमोन जोङो बिथांनि बे फरायसा समनि बिथाङा जे सासे ट्रु चाइल्ड अफ लार्निं आरो बिनिफ्राय जोंनि फरायसाफ्रा इयुन जेनेरेसनाबो जोङो बेखौ सोलोंनानै लाखिनांगोन जे बड'फाया सासे माहारिनि दैदेनगिरिजों लोगोसे बिथाङा जोंनि थाखाय फरायसाफोरनि गोबां गेदेर थुलुंगाथाव सासे सुबुं। दा बेनिखायनो फरायसा नोंथांमोन दिनै बिथांनि रुंसारि जानाय सानाव जोङो बिथांखौ गोसोखांनायजों लोगोसे जों बे गासै बिथिंखौ जोङो गोसोआव लानांगोन आरो बेजों लोगोसे जोङो मिथिगौ जे जोंनि बे जेसेबां बिथांनि दैदेननायाव आरो बर' माहारिखौ बिथाङा ओरैबायदि समाव गासैबो हारि माहारिनि मोन्दांथिखौ बिथाङा फोजाखांनानै लाबोदोंमोन मानोना जाय समाव बिथांमोननि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादगिरि थानाय समाव बिथाङा फरायसा आफादनि दैदेननायाव गाव दैदेनगिरि हिसाबै आरो बै समनि बर'फोरनि थासारियाव गुबुन गुबुन सानथौ आरो सानस्रिजों आरो गुबुन गुबुन आइडिय'लजिकेल इनक्लाइनेसनजों जोंनि बर' माहारियाव बायदिसिना बर'फोरनि साननाय हनाया गुलाय गुजाय सोलिदोंमोनब्लाबो बिथांनि जाय गोथौ साननाय आरो सानस्रिखौ लानानै बर' माहारिनि खौसेथिखौ हास्थायनानै बर'नि गादब जानाय नासय जानायखौ उदां खालामनो नाजानानै बिथांनि जे जुजिनायाव बुहुमनि बर'फोर खौसे जा आरो बेबायदिनो बिथाङा जाय जार्मान हिस्ट'रियाननि जे स्ल'गान लिभ एन्ड लेट लिभ बाथ्राखौ लाबोनानै जोङो जाय हादोरजों जाय हादराव थायो जाय आसामाव थायो आरो बै समनि थासारिनिफ्राय लानानै बर'फोरनि नासय जानाय गादब जानाय बर'फोरनि राव थुनलाइ जौगानो हायै हांखोरोंखो जानाय अबस्थायाव बिथाङा गासैबो बर' माहारिखौ फोजाखांनायाव जों मिथिगौ बिथांनि दैदेननायजों
साफ्रोम बर' सुबुङा गनायथि होदोंमोन आरो साफ्रोम बर' माहारिनि साफ्रोम सुबुङा जांख्रिखांनायनि मोनसे देंखोजों बिथांखौ मदद खालामनायजों लोगोसेयै बर' माहारिनि पलिटिकेल रेभलिउसन आरो बर' माहारिनि थाखाय गावनि राव थुनलाइ हारिमु दोरोङारि खान्थिजों थांनानै थानाय मोनसे राहा हिसाबै बिथांनि सोमावसारनायजों बेबादिनो नुबोदों आरो बेनिखायनो दिनै जोङो मिथिगौ जे बेबायदि गासै जेसेबां राजखान्थियारि दावगाथायनि राजखान्थियारि गियान होलांनायनि जे मोनसे जे दाराखान्थियाव बिथाङा बर' माहारिनि गेजेराव मोनसे पलिटिकेल मरालिटि खालामबाय जाय पलिटिकेल मरालिटिया बेयो बर' माहारिनि पलिटिकेल मरालिटि जाय पलिटिकेल मरालिटिजों दिनै जोङो अराय सम जोङो बिथांनि दैदेननायजों फैयै फैयै जोंनि गासै बर' माहारिनि दैदेनगिरि एबसुनि गुबुन गुबुन समनि आफादगिरि बिएलपिनि दैदेनगिरि एनसिपिनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन समनि थासारियाव बायदि खैदां खैफोद जुजिनानै बर' माहारियारि बादखौ लाबोनानै हारि दैदेननानै माखासे जाफुंसार थासारिखौ राजखान्थि भाबे दिनै जोङो मोगथां महराव मोनदों दा बेयो जाहैबाय जे दिनै जों मिथियो बयबो 1993 आव 20 फेब्रुआरियाव बिएसि एकर्ड जाबाय बिनि उनाव 2003 आव बिएलपिजों बिटिसि गोरोबथा जाबाय आरो बिनि उनाव थामथि गोरोबथा हिसाबै जाय एनडिएबिजों एबसुजों लोगोसे इउबिपिअजोंहाय 27 जानुवारि 2020 आव बेयो थामथि बर'फोरनि गोरोबथा जाहैबाय दा बे जाहैबाय जोंनि माहारियारि दावगानायाव गाव खुंथायखौ लानानै गाव मोनसे राजखान्थियारि गनायथिखौ लानानै जुजिनानै थांनानै थानो लुबैनायनि बेयो मोनसे बिदिन्थि दा बेनिखायनो बर'फोरनि थाखाय पलिटिकेलि जाय जों अट'नमिखौ हास्थायदों जाय पलिटिकेल अट'नमिया दिनै भारतनि संबिजिराव 6थि फारिलाइयाव जोङो थाद'नानै दं नाय बड'फाया जोंनो फोरोंलांदोंमोन जोंनो दिन्थिलांदोंमोन जाय लामाया आल्टिमेटलि बेयो सेपारेट स्टेट बड'लेण्डआव जायगा लानांगौनि थाखाय बर' माहारिफोरनि थाखाय बर'नि दावगानाय गाव खुंथाय गोहोखौ लानानै बर'आ बुहुमाव गेरेमसा माहारि जानानै लुबैनाय आरो बेबायदि गासै पलिटिकेल एसपिरेशन्स जोंनि ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्ट रांखान्थि दावगानायाव आरो जोंनि सुबुं मोनथायजों बर' माहारिया डिगनिफाइड लाइफ आरो मान सन्मानै थांनानै थानो लुबैनायनि बे मोनसे दावगानायाव बर'फाया सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि गोबां दैदेनगिरियाबो बिथांनि हान्थिनाय लामानि आगानजों आरो दिनैसिमबो जोङो फोथायो जे जोंनि दिनैनि बे पलिटिकेल मरेलिटिया एक्जिस्ट खालामो आरो बियो दासिमबो थांनानै दं मानोना बिथाङा फोरोंदोंमोन जे बर'फ्रा मालाबाबो गिनाय गैया फियारलेसनेस आरो लोगोसे आनकमप्रमाइजिं लिडारशिप आरो बेबादिनो खौसेयै बर'फ्रा गावनि खौसेथि गोहोखौ लानानै माहारिनि जुजिनायाव थांनानै थानो लुबैनायनि जुजिनायाव हिउमेन राइट्सनि जुजिनायाव लोगोसे भारत संबिजिरनि सिङाव जों जायखि मोन्थायखौ लानानै दावगानो नाजायाखै मानो जोङो दिनैनि जुजिनायाव बयहाबो बे मोन्थायखौ लानानै दावगानायनि मोन्थाय दङ दा बेनिखायनो बे फोरोंलांनाय बे हान्थिलांनाय लामाया जों मिथिगौ बे लामाया दाबो जों हान्थिजोबनो हायाखै दा बेनिखायनो मानो नोंथांमोन जोङो बे फोथायनायखौ लाखिनांगोन जे बिथांनि सान्थौ आरो सानस्रिजों आरो जाय बिथाङा दिनैसिम 36 बोसोर जोंनि गेजेराव गैलिया नाथाय बै समाव जोङो गोसोआव दंबा जों मिथिदों लिरना गालांदों जे मानगोनां प्रसेनजित ब्रह्म बिथाङा बिथांनि गोदै सह'नि खाथियाव थानानै बिथाङा हग्रा हग्रा बुंदोंमोन उपेन उपेन नों जोंनि गेजेराव फैफिन नाथाय मानगोनां नोंथांमोन जों मिथिगौ बिथांनि जाय समाव बयबो खावलायदोंमोन बयबो लुबैदोंमोन बिथाङा फैफिननांगौ नाथाय खालिबोल' दिनै बिथांनि जोंनिफ्राय आनज्रायलांनाया बेयो मोनसे धारणाल' जादों नाथाय बिथाङा जों बयनिबो गोसो गोरबोआव बर' माहारिनि गेजेराव दिनै बिथाङा गोथाङै दं आरो जाय गोथाङै थानाय दिनै बर'फा बर' हारिनि बिफा हिसाबै जोङो बिथांखौ मानिनानै सोलियो आरो बेबायदिनो बिथांनि बे सान्थौ आरो सानस्रिया थांनानै थानायनि गेजेरजों दिनै जोङो मिथिगौ जे जोंनि आसाम नाङै जोंनि बड'लेण्ड नाङै आरो जोंनि इन्डियायाव नेसनेलि आरो दिनै इन्टारनेसनेलि बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ मान होनाय जायो बयबो दिनै इन्डियानि गेदेर गेदेर पलिटिकेल लिडार्स आरो दिनै प्राइम मिनिस्टार आरो बेबायदि स्टेन्डार्ड लेभेलसिम दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मान आरो सन्मानखौ बयबो होदों आरो बिनि थाखायनो आसाम सरकाराबो फरायसा सानखौ 31 मार्चआव फोसावदों आरो दिनैनि बे 1 मार्चआवबो जोङो मिथिगौ जे थांनाय समाव आसाम सरकारा बेखौ रायजोआरि मोनसे जोंनि नैबे मंगलसालिखौ बिथांमोना गनायथि होनानै लादों
दा बेनिखायनो बे जोंनि बर'फोरनि मान सन्मानखौ लानानै जेरै जोङो दिल्लीयाव लामायाव बिथांनि दिल्लीनि लामायाव बिथांनि मुंजों मोनबाय दिल्लीयाव बिथांनि मुसुखा गायसननो हाबाय आरो बियो दिनै बर' माहारियारि पार्टी दावगाथायाव बर' माहारियारि पार्टी लोगोसे जोंनि कालचारेल आइडेन्टिटि जोंनि लेंगुवेज आइडेन्टिटि आरो जोंनि एक्जिस्टेन्सनि दिनै बुहुमनि गेजेराव बिथांनि दारैनो दिनै जोङो मुंदांखा जाबाय दा बेनिखायनो बे मान सन्मानजों लोगोसे बिथांखौ जोथोन लानानै लांनाय बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दावगालांनाय बे हारिया दिनै जोङो बेबायदि बिथांनि थुलुंगानायजों लानानै बिथांनि बेबायदि पलिटिकेल मरेलिटिजों लोगोसे देश दैमायाव जोंनि हादोर जोंनि बड'लेण्ड जोंनि आसाम आरो जोंनि इन्डियायाव जाफुंसार महरै दिनै जोंनि पलिटिकेल लिडार्स बर' माहारिनि दैदेनगिरि नोंथांमोन बयबो दिनै बर' माहारिनि बे फियारलेसनेस आरो आनकमप्रमाइजिं बर' माहारि दावगानांगौनि थाखाय जोंनि बे मोनसे बर'फोरनि नेरसोनखौ जों अराय फालिलांनांगोन दा बेनिखायनो जोङो खावलायो आरो यां जेनेरेशन आरो जोंनि आथिखाल समनि आरो गुबुन गुबुन थासारियाव जोंनि इयुन जोलैया जों अराय मोनसे गोसोआव लाखिनांगोन जेरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो अराय समनि थाखाय जोङो बेवहाय मुलुगदन्ड हिसाबै जों साननानै लायो आरो बियो जोंनि थिरांथा जाय थिरांथाखौ बिटिआर गोरोबथाया जानायनि उनाव जोङो जोंनि रिजलिउसनाव जोङो सोमावसारनायखौ जों थुनाय जादों नाथायबा अदेबानि जोंनि बयनिबो हास्थायनाय आल्टिमेट डिग्निफाइड लाइफ आल्टिमेट जोंनि गोग्गो आरो जोंनि सानस्रिजों जोंनि माहारियारि बादखौ लानानै रायजो मोननाया रायजो खुंनाया आलादा हादोर सोरजिनाया बेयो जोंनि आल्टिमेट गल जाय गलखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गालांदों आरो बेनिखायनो दिनै जोङो बयबो यां जेनेरेशन आरो उननि समावबो जोंनि आथिखालनि लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोर आरो बयबो साननो गोरों लेखा गोरों आरो सानसुमै गोरोंग्रा लोगोसे राजखान्थि खालामग्रा जोंनि बयबो पलिटिसियान पलिटिकेल पार्टिस बिथांमोनाबो गोसोआव लानानै बेबादि मोनसे जोंनि माहारिनि दावगाथायजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोङो बिटिआर गोरोबथानि उनाव माखासे जोंनि दिनै सिक्सुयेल काउन्सिलखौ लानानै जोङो सिमा बारायनाय आरो बेबायदिनो जोंनि बे ओनसोलाव बा बड'लेण्ड हालामनि पावार एन्ड फांसन्स बारायनाय बेयो खालिबोल' मोनसे हेफाजाब बेयो मोनसे थुलुंगा आरो बेयो मोनसे दावगाथायनि बाहागो होननानै जोङो बेखौ दिनै गनायनानै लायो अदेबानि जोबनाय समाव बा जोबनांगौआव बेयो मोनसे हादोराव बेयो मोनसे आलादा रायजोनि महर मोननांगौनि थाखाय बेयो जों बयनिबो माहारियारि थांनानै थानायनि आथिखाल सुबुंनि बे बिबान दा बेनि थाखायनो दिनै मानगोनां नोंथांमोन बिथांनि बे 36 थैनाय सानजों जोङो बिथांनि बाथ्रा लायोबानो जोंनि राजखान्थियारि दावगानायनि जोंनि बर' माहारियारि बादनि जोंनि गासै पलिटिकेल मरालिटि जोंनि पलिटिकेल खुंथाय गोहोआव गुबुन गुबुन थासारिजों गावनि समानथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोबोद ससियलिस्ट फोथायग्रा मानसिमोन बिथांनि मथेबा बयनिबो थाखाय समान मोनथाय इकुवेल डिस्ट्रिबिउसन अफ रिसोर्सेस आरो बयखौबो जाहाथे गादबनाय नासयनायाव मोना बिनि थाखाय बिथाङा जाय गुबुन गुबुन हारि माहारिनि रानिबो जुजिदोंमोन आरो बिनि थाखायनो दिनै जोंनि हालामाव जोंनि आसामाव जोंनि इन्डियायाव बर' माहारिया बै समान मान सन्मानखौ लानानै थांनानै लुबैनायावनो थांनानै थानो लुबैनायानो बेनो बिथांनि हास्थायनाय मानोना बिथाङा ससियलिस्ट डेम'क्रेटिक प्रिन्सिपल्स आरो आइडियलजिकेलि बिथाङा बे मोनसे साइन्टिफिक डेम'क्रेसिखौ हास्थायनानै दिनै जोंनि गेजेरनिफ्राय आनज्रायलांबाय दा बेखायनो बे आद्रा सिमांखौ जाफुंसारनायाव बयनिबो मददजों आरो माहारि खांनायनि बे गोहोखौ अराय जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मेरुदन्ड खालामनानै बिथांनि थुलुंगानायखौ लागोन होननानै जोङो मिजिंथिबाय दा बे समाव नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय आरो दिनै बावहाय दैदेनगिरि नोंथांमोन आरो लोगोसे बड'लेण्ड सरकारनिफ्राय बे थुलुंगाफुरियाव हाबाफारि लानायजों लोगोसे बिथांमोननि बे हाबाफारि लानायजों बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो बेबादिनो जोङो गुबुन गुबुन सम आरो थासारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै अराय दावगालांनो हागोन होननानै मिजिंजों आं बे समाव नोंथांमोन बयनिसिमबो हामबाय होननानै आंनि बे बिबुंथि एसेयावनो फोजोबबाय जय बर' हारि जय बर' हारि बुहुमनि बर'फोर खौसेजा बुहुमनि बर'फोर खौसेजा जय बर' हारिनि